Kil barni bilir naya. Enjor, आं नोंखौ माने एसेबां मोजां मोनो। नों माने एफा फालतु दुगामारा। आं नोंखौ होनबाबो माने एफा मोजां मोनो। गावखौनो मिथिया आङो। दा बायदियाव नोंखौ मोनालासेनो जुदि आं थैनानै थाङो, अब्लाना नोंखौबो सान्थि होआ आङो। नों मानो आंनि मोजां मोननायखौ एसेबो सिरियास लाया? थेवबो आं नोंखौ माने एथ' मोजां मोनो। ओइ सना, मानो गाबलाबायखो नों? नों फालतु नङा ना सना। आं नोंखौ ओरैनोसो होनदोंथ'। गाबनाङा ना। नोंलाय आंखौ मोजां मोनो, आं नोंखौ मोजां मोना। नों मानो बिदि सानो? आंबोथ' नोंखौ मोजां मोनो ना। आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो मिथिगौ नोङो? नोंखौ मोनाब्ला आङो मा जागोन मिथिगौ नोङो? नोंखौ मोनाब्ला आं मा जागोन मिथिगौ नोङो? नों मिथिगौ? मा जागोन बुंलाय दे। नोंखौ मोनाबा आङो लंपेन्ट खेलानानै लाजोबगोन आं। हा? खालि बिना बिदिल'। एसेबो सिरियास नङा मानसियानो। नों मानो बिदि? नोंखौ मोनाबा आं मा जागोन नों मिथिगौ? आंनि आत्माया नोंखौनो नागिरफैबाय थागोन। ओइ सरिलै सना, आंबो नोंखौ मोजां मोनोब्रा। नोंलाय मानो एथ' सिरियास जायो? मानो थैनांगौ जाखो? नों थैनानै थाङोब्ला आं मा जागोन नों मिथिया नामा? जाबाय गाबनांला। I love you सना। Hai naya, balang-balang थाबायनायजों गारोबावसो समायसिनदों गोसो आंनि बारासो मुहिसिनदों। लाजिनानै दाथा नोङो सना नायगंनानै दाथा नोङो बिब्दिनो नों उफ्लायोब्लाबो जबना लागोन आं अराय।
delay Nani laziku falay Sona nanga ani kasay Sona nanga ani kasay Sha-da-da-da-da-da-da-da Sha-da-da-da-da-da Sha-da-da-da Sarang lugar Nakir pelabana Baidi siklam Ulawan sana Sha-da-da-da-da